Hello logofer beraber nonton kupin kiswao part 2 video lan febe top 15 hinjawfोरनि amazing facts gwbaosom खालामगासिनो video दिनैनि interesting video खौ जागायनोसै research नि बायदिब्ला हिनजावफोरा हौवाफोरनि मादाव दिनाव 13,000 निबो बांसिन सोदोबफोर बुङो बुंनो थांब्ला हिनजावफोरा दिनाव 20,000 सोदोबनिबो बांसिन बुङो नाथाय हौवाफोरा मात्र 7,000 सोदोबल'सो बुङो साइकोलॉजी टुडेनि रिपोर्ट बायदिब्ला हिनजावफोरा उन्दै समाव हौवाफोरनि मादाव बिथांमोननि ब्रेना देरनो हमो एबा जौगानो हमो हिनजावफोरा हौवाफोरनि मादाव माबाफोर बाथ्रा एबा खबरफोरखौ गोबां खरथिजों फोसावदिङो बिखा बेखौथ' मोनथिखायो जों 1 सेकेन्ड दुबुब जानाया थाबथायोब्ला अब्ला मा जानो हागौ हिनजावफोरनि बिखाया हौवाफोरनि मादाव bangdrai खरथिजों दुब दुब जायो मेगना जोंनि सोलेरनि मोनसे ओरैबायदि बाहागो जाय बे मोनसे बाहागोआ गैयाब्लानो जों बे बुहुमाव गैयैबायदि मोननांगौ थिग बेबायदिनो हिनजावफोरनि मेगना हौवाफोरनि मादाव बांद्राय गुबुन गुबुन गाबफोरखौ नायनो हानाय गोहो लाखियो बेबादिथ' गोबां सुबुङानो माल्टिटास्कार्स जायो नाथाय हौवाफोरनि मादाव हिनजावफोरा खेबसेयावनो गोबां खामानि मावनो हानाय गोहोखौ बांद्राय नुनाय जायो नाथाय बेबादिबो नङा दि हिनजावफोराल' माल्टिटास्कार्स जायो नाथाय हौवाफोराबो गोबां माल्टिटास्कार्स जायो मात्र 2% हिनजावफोराल'सो गावखौ समायना बुंना लायो बेबादिथ' ओरैबायदि समायना समायना हिनजावफोरबो दं बे बुहुमाव 98% हिनजावफोरानो गावनि समायनाखौ गुबुननिफ्राय बुंजानो लुगैयो एबा बाखनायजानो लुगैयो जायफोर हिनजावफोरना थाबनो लोगोफोर ओंखारा बिथांमोन आइकिउ लेभेला गोबां हाइ जानायखौ जों नुनो मोननाय जायो नाथाय जायफोरना थाब लोगोफोर ओंखारा बिथांमोना आइकिउ लेभेला हाइ जानो हागौ खायफा खायफा हिनजावफोरानो माबाफोर बाथ्रा एबा खोन्थानाङि बाथ्राफोरखौ खोन्थाफ्लाङो माने बिथांमोना 47 घन्टा 15 मिनिटनि बांद्राय गोबाव सम गोसोआव लाखिनो हाया बिथांमोना माबाफोर बाथ्रा खोन्थानाङै बाथ्राखौबो खोन्थायालासिनो थानोनो हाया बुहुमनि समायनासिन हिनजावफोरनि मुं लाब्ला जोंनि भारतनि हिनजावफोरनि मुङाबो गिबिसिन फैयो हिनजावफोरा माबाफोर रिस्क गोनां खामानिफोरखौ बिथांमोना मिथिखानानै मावखाया बेफोर बिथांमोननि ब्रेननि मोनसे बाहागोनि थाखाय जायो इंटिमेसीनि रिसार्चनि बायदिब्ला 85% हिनजावफोरानो गोरोन्थि साइजनि ब्राखौ गानो रिसार्चआव मोननाय जादों हिनजावफोरा गिबिसिन हौवाफोरजों बाथ्राल' सावराया बेजों लोगोसे बिथांमोना बाथ्रानो गोबां फ्लार्टबो खालामलाङो हौवाफोरनि मादाव हिनजावफोरनि बैसोआ बांद्राय गोलाव जानायखौ जों नुनो मोननाय जायो प्रप'ज होनाय टाइमाव एबा प्रप'ज होनायाव हिनजावफोरा हौवाफोरखौ प्रप'ज होजानो लुगैयो माने बिथांमोना हौवाफोरखौ पास खालामनो लुगैयो लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै भिडिअ'खौ माबायदि मोनखो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम खोन्थाहरदो आरो चेनेलाव गोदान भिडिअ'आ चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो अलाव थुनानै होबानो जाबाय बेफोरबायदिनो भिडिअ'फोरखौ नायबाय थानो थाखाय